नै जोंहा हेलेना एक्ट्रिसा फैदों। दे जाबो दे। लाबाय था। जा। दे सां माबा मा भिडिअसो भिडिअसो र'। जोंहा हेलेना एक्ट्रिसा। ओमफ्राय मोजां नङा नोंनिया। ओमफ्राय माबाया मा? नायलाय जि मोजां नुयो दावलांनाय दावलांनाय मामा। एक्टरा मानो फैयासै? हेल' लोगोफोर, गुड मर्निं। आंनि गोदान ब्लगाव आं गिबियावनो गासैबो बरायग्रोना लालायबाय लोगोफोर। नै लोगोफोर, जोंहा बोरायाहाय एमएलए सारमोननि खासाव थांनो नागिरदों आरो, मानोना दाख्लैबावै एमएलए सारनि बिमाया रुंसारि जालांबायना, ओमफ्राय बिनिनो खास दं आरो, गामिनि जायो नालाय, ओंखायनो बियो फुङावनो मावग्रोनो थांसै आरो लोगोफोर। ओमफ्राय आं दाहाय थांगोन। आं नोंथांमोननि सिगाङाव एसे भिडिअ लाबोनोसै दे लोगोफोर, नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय। जेबो सिन गैया, हौवाफोरनो सिन होमानांसिगोनलै। इदिनो बुंबाय थायो इयो। हाबा जानाय ना जायो रावबो सिनायानो, सिन गैयानो। ओरैबायदि देखायो। फाथासो गोरलै आंखौलाय बोराय होनबावोबा दासो 18 बोसोरनि बायदि मोनो। होलाय मोखांखौ नायनि 18 बोसोरनि सेंग्राखौ। सुपारे आरो मा लाबावनांगौ, बुथारबावनांगौ गोसो। नै 8थाल'सो जादों दानो बेरे फुंजानि। आयौ, आंखौ गारनानै थांग्रोलायनो नागिरो। बारा खबर लाजायालै सान्दुं गोसाफ्राव। सान्दुं गोसा ना अखा हानाय, ओमफ्राय मानसिया नै माबाखौनो मुजाखौनो गाननो हालाय लायला उदैया। बारा खबर लानाङा, मानसिफ्रा लेखि जायो। नों बायदि जाजोबगोन नामा गासिबो? जायोब्ला। नों हिनजावखौ अननो रोङा, मालाया अननो रोङा नामा? मालाया अनगोन आरो मालाय। जाय मानसिया सायाव अरो, बे सिङाव जे गुन्द्रास गेसाव गोफोन मोनला मोनाम गुबायसो बे। ओमफ्राय नों सायाव अना, ओमफ्राय सिङाव बिराद अनो होनदे। इसोर फोरबो बुंनांला, दा बुंसै। अहादों आं बिरादनो, नोंनि अननायखौ मोनदों आं बा नुवाखै। खुरै गानबावसैसो। अनग्रा मानसिया बिदि बेरे फुंजानि गारनानै थाङो? बेफोर जाबाय बेलेग सिस्टेम अननायलै, लाबावसैसो फैसा होनायखौनो। बिराद दुगा जादों दै इयो, गारनानै थांनो मोनगोनखाय। फैसा थाइनै थाइबाय। मासि देलाय मादोंलै इयो मानसियालाय? रावबो नाया दे नोंखौ। नांगौबा आर'नाइया लांबावो, बेयाव आर'नाइ दंबावो। गुड बाय। फाल्थु नङालै नायलाय, फन हरग्रोनानैबो लाया। हाजिरा जाफैदों हौवाया। बेयाव गेस्ट रुम, भिआइपि, भिआइपिनि जानाय लोंनाय जागोन इहाय। नै रुमा, बेयावबो जिरायगोन, नैयावबो जिरायगोन। नै बेयाव जागोन। ओमफ्राय जोंना खामानिया किटसेनाव जानाय लोंनाय। बाब्रे ना ओइ अरबि, अरबि नायलाय, मबाइलखौसो नायमोननाय। इस अरबि, अरबि सना गाबाखै दा? मैया दलद थादों। नै बिसिनाबो फिसाजोआ मालाय देरथारबाय, अन्थावथावनो गब्लब्ल'नो देरथारबाय। आ बायद' लामा गोलाव जिरायगोन इदि। नै ओरैजाय जानाया बै मोननैयाव खालामदों आरो। दं भिडिअ लादों। नै जोंना आयंआ बेनो आरो न' आयंआ माबायदि गोमाखो देलाय खोन्थालाय एसे। हरखाबनो जाबाय आरो मा खालामनो। हरावनो उन्दुनायाव न' अन्थाव बाथावनो। हरखानायखाय आङो फोजा हरदोंमोन। जेबो आन्दाज मोनाखै ओमफ्राय ए। आंबो मटर सालायदोंना, बारा जाबा खालामनायखाय मा। फैबा मेगन मोसेबनानै थायो। नै क्रिसफोरा फट' खेबजानोनो आं हाथारला। दे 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 जाबाय। ब्लगसो लागासिनोमोन नामा जाखो नोंलाय दहाय जोंखौ? ब्लगावनो भिडिअबो जायो, माबा फटकबो जायो, भिडिअआवनो फटकबो जायो, माबाबो जायो आरो ओरैबो। दे दे। माबाय दा आसोलफोरा फटक लागासिनो दङ। खासाव आलासिफोरनो खामानि मावनो फैनायफ्रा नै इस देला आं लायालै दाना फटक, लाजियो आं मोजां नङैखाय। आं हारसिं लानोसै। दासो सान्थि मोनदों, बार नांफैलायदों। आलासिफोर जिरायफैगोन बेहाय लोगोफोर, ओमफ्राय जोङो ओरैनो एसे भिडिअ लाग्रोबाय आरो फटकबो लाबाय। खामानि मावनानैनो भिडिअ लानो मोननाय नङा आरो दा। बे खाथिद्रायबाय, मा खाथिद्राय। बे आंखौबो लाफादो खनसे। र' खनसे लाग्रो। जि अबस्था नै किटसेना मेंग्लिजोब्बाय। नै नै मेंदोंलायनो मालाय। खानायखौ स्टाइल खालामनानै भिडिअसो ओमफ्राय। भिडिअसोथ' आरो ओंखाम राननानै मेंबाय नै, गोलोमफ्रुजोब्बाय जोङो। थांगासिनो नै मालाय नानियाबो, नानि हाय होनदो। ब्लगखौनो होआखै गावा जि गोबाव जाबाय। जि गोबाव जाबाय आं ब्लग हगाराखै। दाख्लै मोनसे हगारदोंमोन हारसिंनो, मबाइला भिडिअआ डिलिट जादों, आपल'ड जायासै, ओमफ्राय आपल'ड फेल जाबाय। लाइन गैला माथो। मथि आं बायदि मथि गोलोमजोब्बाय। रानबावनोसै र', गोदान फैगासिनो दङ। अनजालि मेदाम अमा बेदर जादो बिनि दा मिस मिस लकेल दाउ एकदम बेदरखौनो ओरै लालायनो। नै लोगोफोर, ओरैजाय दिपेन सार ओमफ्राय बिस्वजित सारमोना ओंखाम जागासिनो दङ। बेखौनो नायगासिनोमोन आरो ओमफ्राय आंबो एसे भिडिअ लाबाय मानसिफ्राबो लानायखाय। बिराद गिदिर गिदिर आलासिफोर फैदों, भुथियाफोर फैदोंमोन आरो लोगोफोर, गोजान गोजाननि आलासि फैजोबदों। ओमफ्राय प्रमद सारा फैयाखैमोन, बिनि सानसे सिगां फैखाबायमोन आरो ओंखायनो फैयाखै आरो ओइदिनखालि। नै बिसोरो ओंखाम रानग्रा, ओमफ्राय रानै रानै मेंजोब्बायनो गासिबो। ओमफ्राय नै बे साब्रैया बेदरखौनो जमगासिनो जानो। ओमफ्राय नै बेदराबो नैबे मामोनथाय ना। आं जाबाय आं सेनो लादों उल्थानि माबा बन्द' खालामखानानै माबा फैबासो होनसै फैसा फैबा ओंखाम जागासिनो नै नै भुथियाफोर फैदों सानैसो। नै मालाय ओंखाम रानगासिनो, मेंजोब्बाय नै लाब्रा। नै जोंहा हेलेना इक्रिसा फैदों क्लासाव। लाबाय था दे सान माबा मा भिडिअसो भिडिअसो र'। जोंहा हेलेना इक्रिसा ओमफ्राय मोजां नङा नोंनिया। ओमफ्राय माबाया मा रायलायदि मोजां नुयो दावलांनाय दावलांनाय मामा। एक्टरा मानो फैयासै? आं दसे नुजाफैब्रबबाय। दे लाबाय था दे। एक्टरखौबो नायगौमोन आंखौ लानांला। इसिबा हेलेना इक्रिसनो नै अमा बेदर राननानै होदों। ओइ लोखि बा गोथाव गोथाव राननानै होफैदों नामा? मोनाबाय आरो जोब्बाय, एन्डिंआवसो फैबाय नै इसोरो, एक्टरा फैयासै। दरसेल' नङा बुरजाखौनो जा, एसे फुंनायनि बुरजा जा। जालायलै अमा बेदर जाला आं जोब्बाय आरो जोबजोब्बाय थांनोसै एसे थांखांनानै थांजोब्बाय। दे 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 जादो लासै लासै। लोखि मोजां दान दे। पाब्लिक गेदारिं जाजोब्बाय बेहायबो नै नै इसिबांल' जायाना इसोरो गिनानै। नै आयंआ बेमोन आरो आं दासो देखायनो मोनबाय। मोदोम फिसामोन आरो आयंआ। मेंबाय थांथोंसै होनदो, मेंबाय थांथोंसै। दासो गाजा साफायजायाबो। नै थांसै, बाय बाय, गुड नाइट गासैखौबो।